हरका खाबानि खाजु दं उनिसाय गोबां सारा त्रिपुरावनो एडिसि चं मारिब जतनिसाय 2021 रेकर्ड 70 বছর বরং অরেকর্ড সামনে 5000 ভোট অন্তর ইয়াবার নি বিসিঙ্গ কিছু কিছু বথাই কে দেখলাম খানার কমল কল তো এসব মারি তো কালাম মালাং লিয়া দাদা এসব মুগে কালাম লে বিনি সামুং খাইন কল তত দেখাছে ani makolo lan gege ইয়াবার নর বনাবো ভোট দেখা bo ini kan bekanang ini mo haikana রেলি ফ্লাইক और রেলি खलाय प्रो जे आ सामानि जानो न कामी दा गन बागै बथाय गयासे कलांगना लोगोनि बागै काहाम बथाय ना abo mujagli bin samun thamin bise paham ke दियम थेले बसु पुतुसा sar diom thanya to bekhabai je bini dagi dok ni samun khai phani tabu dokan samun khani ni hapai na ba mono buwagra dagi rahna ba sung bini bagi sung bekhat thoninya bono jitir na bagi sung doki कमल कले जाय दियम थाइनि लाइबो खेलायो कमल कले बाय बरमना मतपल दे बरमानि सामन फेलायो खाबानि खाजु चं बिसिबा रमै बरमना मामला सानाय रक बरमना कमल कले बागे बरमना बुजांनाय रक तियाबा पाइथागो बथाय गलांनाया बिनि खुतिना आनि खुतिया सरंस दिनि खुतिया तिया दियम थाइनि बागै बिनि सेतनो मार्जिन गोबां भोट गोबां रेकर्ड खालाय रेवनाय अबहाना फान खनजाक जोंनि खरसा सेंग्राक खापांनि खासौ रांचांनि मारे केसिं जत चिनि चारान बे हालुकरन थानाय लुकरनो हामबाय ताचिबाय खागुफोरबाय खापांनि खासौ सं 2026 नि टिटिएजिसि चंमारि नरुक सावै जे सिटिं इएम्स रक याखेबा कन्स्टिट्युएन्सि याकारै ताइ कायसा कन्स्टिट्युएन्सि वो टिकेट माननाय रक कैंडिडेट जोंनाय रक बलाय लायजाक फुनुक लायजाक लुकरक बलाय लायजाक वेलकाम खालायजाक केबो याकारै सिटिं इएम याकारै माथारानि बागै मुक्ति यर लायजाक फियाबा ओ तेलियामरा महारानीपुर तेलियामरा कन्स्टिट्युएन्सि वो चिनि लाइथानै बिसिबानि टिटिएजिसि हापांनि इएम बरंमोनां कमल कलेजनि बथाय जों नायतुक मानलालिया खाबानि खाजुक सं चिनि खुपिया अकक चिनि कैमरा मांगफुलि फाइलिया बिनि सामुं काहामनि बथाय लुको हांकाय बथाय अबो हायकेनो जों गोरों थायो थांका फियाबा बनो केबेंगि कक सामानि सारा बनो मुंसा कलांगिया सामानि सारा मुंसामालिया जों चिनि कैमराबो आबोनि बागैनो ओ आनि उकलगनि नक खुंनि नुहुरि मानतंखना अब बेले भाइराल नक बेले पपुलार नक गोबांमा अर बरक हायुं हाकातनि फन्द फायै सेल्फि ना फैका बारे फैका नाइट खेलेंका अर एन्जय खेलायलांका बिसि बारमै फियाबा ताबु बलं चातै हक जालैया नक तो एकदम काहाम के तांजाक न फियाबा फादा फाइनो तय सेमिया सिन बरगना कमल कलैरो अबनो न मोनतां हिनो खाबानि खाजुक सं लुकरंनि खुक्तुइ ताइ किसासुक बरगनि बदलनि सेंक्राक जिरोनि खुक्तिनो सं अकक मानो बरंगनां डॉक्टर विदेश देबरमा त्रिपुरा मथानि रागवारिया सेंक्राक फ्लां कखलगाक मुंसा कलांगिया कमल कलै आसिक बैथागिया बेनि एमडीसी फान आबो फन्द अब बिसिनि इमप्लिमेन्ट खिलांलिया आबोनि यागलबो बरंगनां गुरब देबरमा त्रिपुरा मथानि कलानपुर ब्लक प्रेसिडेंट बिनि खुक्ति बाहायनो कक कसारजाक ओ 11 महारानीपुर जे टंलांफुरु बथाइया फरमाय हाय लुकरक न अम्पि नगर आपि तांथुन बबाग्रानि इमेज न हामिया ताकलायथुन कुसुगत लांथुन बक कसारजाक बरंगनां कमल कलैनो आबोनि यागलबो तेनि हायनो हाय ताइ खरकसा ताखु त्रिपुरानि सेंक्राक बबो हायनो हाय कखलजाक मुंसा कलांमालिया बरंगनां कमल कलै लेवाना मासिजा खाबानि खाजु सं जे बरद 5000 अंतर खलायै 70 बছर केबो अबहायखाय गोबां बुदबाय पास मायाखौ जंमारिबो खलायखा बरंगनां कमल कलैनो फियाबा
mungsa khitai nok phanu kalang manjali aboni bagino lukurok kamini simin doli joro dui tenta lejak tai babi sabakak borang borang utpol de borma tabu phai abono chapjak lukurok sambo phaijak lukurok sidik laijak lukurok excited laijak khok kolok laijak khok kheng laijak borang menang common kolaibai borang menang diom thayaka botpol de bormani background feru laibuma feru samung tang thaimani feru haini bagino borang menang common kolaino je bot bai kaplai khlaika 5000 ontor bono aboni saifeno tebo kabang khai pass khalainani jaka margin khlai janani bagai chaito laijak amchai ganangai habai sikla sikli TWF parents party robo जों बसकाने मांकलि थांनोले न खापाने खाजुक सं अरदा ओ MDC फान्दा इमप्लिमेन्ट नखा सरि सिनि खुक्तिया जों सारा गया जों कक्तमा जथमो बरं गोनां बिदेश देबरमा डक्टर बिदेश देबरमाने खुक्तिनो ताकलाइनि फान ब इमप्लिमेन्ट खलांलिया अरदा खलाइका जों आबो बसाया फियाबा नक गाहाम गाहाम के तांजाक नायनोले न बसकाङाव थाङो जुम खाजाबो खापानि खाजुक सं हाथाइ साखानि आनि देबराबाय याग्रानो रक गाइरिं नगे मान दं हना अब खक्सा खौनिने गाइरिं या अब कबुइ बरम गोनां बिदेश देबरमा दिप्ल'माथानि आदं बिनि खुक्तिनि सिङाव ककमानो जों साया बिनि MDC फान अराबो थेपाव नै फियाबा सरकारि बाबे अन अफ थांजागिया हाफांनि बखारि थांजाया हाफां याखाबा सरकार अबनि एगेन्स्ट अबनो तुइ खरां तिसलाय माने मामलां माने बरं गोनां कमल कले मामला थिंजे माने नरक साइमान खाना हाफांनि बखातिया हंखाय अन खक्सा खौनि या खापानि खाजुक सं बाहायके थांलाय मानखा आबो लुकरक साइमानो पियाबा जिनि बरं गोनां रांसा तिफरा हानि मुं रांसा जला सार कमल कलेनि मोनथां सारा जों मुंसा फुनुक मालिया खापानि खाजुक सं जों बबे व्यक्तिगत दुसमान बख्रै कक्तमा थुनायबा जों थुनलाय जाबो आंनि बागैनो मानजै दंदै लुकरनि खुदै जों ताइब कगना हालायनाय जों ताइब नायथलायनाय बर राव बुंहासे कलांमा दं खाय जों थांनाय खुलुमखा